जेब्ला जों बेराम जायो अब्लाना सुबुंफोरा सोङो, मा बे बेरामा इसोरनि सावनि थाखाय जादों नामा होननानै गोबां मानसिफोरा सोङो। मा आंनियाव बेराम जानाया बे मोनसे सिन नामा जेराव इसोरा आंखौ बोराबदों होननानै? ना आंनियाव बेराम जानाया माबा मोनसे नेरसोन जेराव आङो माबा मोनसे खामानि गोरोन्थि मावदों बेनिखाय आंनियाव बे बेरामफोरा जादों? ना बेरामफोर जानाया जिउनि मोनसे बाहागोखा? अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोङो बेफोरबायदि सोंलुनि फिननायखौ बाइबेलाव थांनानै नायगिरहैगोन। जों नायगोन जे गिबियावनो बेरामा बहानिफ्राय जागायजेनबोखो? मा बेराम जानाया अरायबो सावनि थाखाय जायो नामा? आरो इसोरनि हास्थायनाया जोंनि सायाव एबा जोंनि जिउआव माबायदि? येस अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोङो बे भिडिअ नायगोन बेराम जानाया साव नामा? बे आयदायाव जोङो बाथ्राखौ सावरायगोन। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, मानोना जोंनि मोदोमाव माब्लाबा नङा माब्लाबा जोङो बेरामाव भुगिनानै थानो गोनां जायो। रावबो सुबुं बेबायदि गैया जेरावहाय दासिमबो बेराम जायाखै। दा बेयावहाय बेफोर गासै बेरामफोरा माबायदि जाखो, मानो जायो, बोरै जायो, बेफोर गासै सोंलुनि फिननायखौ दिनै जोङो नायगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर आंजों लोगोसे फैफादो। अनजाग्रा नायगिरिफोर, सेथि बाथ्रा जोङो नायगोन दा अरिजिन अफ सिकनेस, बेरामनि जागायजेननायनि बाथ्राखौ जों नायगोन। इसोरखौ नागारनानै बुहुमाव थानाय, नख्राङाव थानाय गासैहाबो जागायजेननाय दं। दा बेयावहाय जों जि बाथ्राखौ सावरायदों बेरामनि बिसय, दा बेयावहाय बे बेरामा माब्ला जागायजेनदोंमोन बेखौ जोङो नायदिनि। इसोरनि गोथार बाइबेला जोंखौ बेखौ मोनथिहोयो दि जागायजेननायाव इसोरा गासैखौबो पारफेक्ट समायनायै दादोंमोन। बेनिखायनो इसोरा जागायजेननायनि 1:30 सिरियाव बेबायदि बुंदों, आरो इसोरा गाव दानाय गासैखौबो नायनानै मोजांथार नुदों। ख्रिस्ट'नि अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जि समायना नुदों होननानै सोदोब बाहायदों, इसोरा गावनि सोरजिनायखौ समायना नुदों। बै समायना सोरजिनायाव बेयावहाय बेरामा गैयामोन। जागायजेननायाव बेरामा गैयामोन, बेनिखायनो समायना नुदों। आरो लोगोसे थैनाया गैयामोन। ख्रिस्ट'नि बिसाफोर, जेब्लानो बुहुमाव पापआ फैबाय, पापजों लोगोसेसो बेरामा फैफादों। पाप हाबफैनाय लोगो लोगोनो एबा पापआ फैनाय लोगो लोगोनो बेरामाबो फैदों। बेखायनो रमारि 5:12 सिरियाव बेबायदि बुंदों, बेबादिनो सासे मानसिजोंनो संसाराव पापआ हाबबाय, आरो बेनि पापआनो लोगोसे थैनायखौ लाबोबाय, आरो बेबादिनो गासै सुबुं माहारिनि सायाव थैनाया हाबबाय, मानोना बयबो मानसिफ्रा पाप मावबाय। बेनि माने बेरामा पाप मावनायनि फिथाइ, नाथायब्ला बियो इसोरनि गुदि यजनानि खामानि नङामोन, एबा बिनि थांखि नङामोन जे मानसिफोरा जे बेराम जाथों। इसोरनि बे थांखि नङामोन। अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै गोबां सुबुंफोरानो बेराम जायो। अब्ला गासैबो बेराम जानायफ्रानो पापनि थाखाय जायो नामा? बेनि फिननायखौ मोनसे बाइबेल सिरि दिन्थिनानै नोंथांमोननो होनो हास्थायदों। बे जाहैबाय जहननि 9:2 आरो 3 सिरि। बे समाव सेलाफ्रा बिनियाव सोंदों, अ राबि, सोरनि पापनि थाखाय बियो खाना जानानै सारि जाखो? गावनि पापनि थाखाय ना बिमा बिफानि पापनि थाखाय? जिसुआ बुंफिनदों, बि एबा बिनि बिमा बिफायाबो पाप खालामाखै, नाथाय इसोरनि बोलोआ बिनियाव नुजानांगौखाय बियो खाना जादों। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाइबेल सिरिया जोंखौ बेखौबो मोनथिहोयो दि मोनफ्रोमबो जोंनि मोदोमाव जानाय बेरामा सावनि थाखाय जायाखै आरो पापनि फिथाइ नङा, एबा पापनि थाखाय जायाखै, एबा पापनि थाखाय बेरामफोरा जाया। माब्लाबा माब्लाबा सुबुंनि मोदोमफोराव जि बेरामफोर जायो, बै बेरामफोर जानाया इसोरनि महिमाखौ दिन्थिनो थाखाय, इसोरनि बोलोखौ दिन्थिनो थाखायबो बेरामफोरा जायो। जेरैहाय जोङो गोबां मोनथियो जे ख्रिस्टियान सुबुंफोरनि आरज खालामनायाव, मण्डलीनि दैदेनगिरिफोरनि आरज खालामनायाव, सोरबा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय बेक्तिया आरज खालामनाय समाव गोबां सुबुंफोरा गानाय आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय, जों बेबायदि जारिमिनफोरखौबो मोनदों। दा बैफोरनो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि महिमाखौ, इसोरनि महिमाखौ नुजानो थाखाय जानाय बेरामफोर। फै अनजाग्रा नायगिरिफोर, जों आरोबाव सोंलु खालामदोनि, बे जाहैबाय इज सिकनेस ए कार्स? बेरामि जानाया साव नामा? बाइबेलनि बायदिब्ला सावनि ओंथिया मा? सावनि ओंथिया जादों इसोरनिफ्राय जुदा जानाय, जिउआव बायफ्लेनाय, दुखु आरो थैनाय। बाइबेलनि बायदिब्ला साव माने बे।
जाय बाथ्राखौ इसोरा हुदा बिजाबनि 28 बालाबाव मोनफा मोनफा बेखेवनानै होदों। जोङो जेब्ला 28 बालाब 1निफ्राय 14 सिरिसिम नायगोन अब्लाना मोननो हागोन जे इसोरनि बोसोनखौ लानाया, इसोरनि बोसोनखौ मानिनाया आशीर्बाद लाबोयो। नाथाय 28 बालाब 15 सिरिनिफ्राय जेब्ला जोङो नायगोन आरो बिनिफ्राय जोङो मोनगोन, जोङो साव मोनगोन। जेब्ला जोङो इसोरनि बोसोनफोरखौ मानिनाय नङा अब्लाना जोङो साव मोनगोन, बे बाथ्राखौ बुंदों। That means हुदा बिजाबनि 28 बालाबा बेखौनो बुङो जे जाय सुबुङा इसोरनि आज्ञाफोरखौ मानियो बियो आशीर्बाद मोनगोन आरो जाया इसोरनि आज्ञाखौ मानिया बिसोरो साव मोनगोन। आरो बे सावआवनो बेरामनि बाथ्रायाबो हाबनानै दङ। हुदा बिजाब 28 बालाब 59निफ्राय 61 सिरिया ओरैहाय बुङो, अब्ला गा रोङि आर गिथावथाव रग बियादफोरनिफ्राय फोरबोआ नोंसोरखौ आर नोंसोरनि बिसा बिसौफोरखौ रैखा खालामगोन। नङाब्ला मिसर देशआव नोंसोर गावसोरनि मगनफोरजों नुनाय रगफोरखौ नोंसोरनि सायाव लाबोगोन आरो नोंसोरो जेब्लायबो मोजां जाफिननाय नङा। आयेन आरो फोरबोनि फोरोंनाय बे बिजाबाव लिरनाय रग बियादफोरनि बाहेरेबो फोरबोआ नोंसोरनि सायाव गुबुन गुबुन रग आरो निदानफोरखौ लाबोगोन आरो नोंसोरो संहार जागोन। बे गोथार बोसोनफोरनि ओंथियानो जादों पाप मावनाय आरो इसोरनि आज्ञाखौ सिफायनाया बेमार जानायनि एबा बेराम फैनायनि एबा जोंनि मोदोमाव बेराम जानायनि जाहोनफोर जानो हागौ एबा जाहोनफोर जागोन। माब्लाबा माब्लाबा जोंनि मोदोमफोराव जि बेरामफोरा जायो बे जाहैबाय जोंनि पापफोरनि थाखाय आरो इसोरनि आज्ञाखौ जोङो सिफायनायनि थाखायबो जानो हागौ। अब्ला बेखिनियावनो मोनसे सोंलु फैबावो, बे जाहैबाय गासैबो बेरामानो साव नामा एबा साव गोनां बेराम नामा? गासैबो बेराम एबा बेराम जानाया सावनि थाखाय एबा साव गोनां बेराम नङा। आं नोंथांमोननो फिननायाव माखासे बाइबेलनिफ्राय माखासे सुबुंफोरनि मुंफोरखौ लानो हास्थायदों। जेरैहाय जबा सासे धोरोमिया मानसिमोन। जुदिअ जबा धोरोमियामोन अब्लाबो बियो बेरामाव गोग्लैनो गोनां जादोंमोन, जेराव जोङो जबनि 2 बालाब 7 सिरियाव मोननो हायो। जेराव आं आरोबाव सासे व्यक्तिनि मुंखौ लानो हास्थायदों, बे जाहैबाय प्रेरित पौलुसनि बाथ्रा, जायनि उदैयाव मोनसे सु दङ होननानै इसोरनि बोसोना मोन्थिहोदों। पौलहाबो गावनि उदैयाव बेराम दङमोन। गोबां सुबुंफोरखौ बियो सोखानानै होदों जिसु ख्रिस्टनि मुङै, नाथाय गावनियावनो बेराम दङमोन। जेराव जोङो 2 करन्थियारि 12 बालाब 7 सिरियाव मोननो हायो। तिमथिया सासे सेंग्रा पास्टरमोन, सासे दैदेनगिरिमोन, सासे धोरोमियामोन, अब्लाबो बिनि मोदोमावबो बेराम दङमोन, बिनि उदैयाव बेराम दङमोन। जेराव 1 तिमथि 5 बालाब 23 सिरियाव जोङो मोननो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो आङो जायफोरखौ मुं खायनानै होबाय बिसोरो इसोरनि साफा साफा अनजाग्रा सुबुंमोन, अनजाग्रा फोथायारिमोन, मावख्रुबग्रामोन, धोरोमियामोन, अब्लाबो बिसोरनि मोदोमाव बेराम दङमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बिसोरनि बे बेरामफोरनि गेजेरजों जोङो बे बिसयाव रोखा जानो हादोंदि जे मोनफ्रोमबो बेरामफोरा सावनि थाखाय जायाखै एबा सावनि थाखाय जाया एबा मोनफ्रोमबो बेरामाव साव थाया। माब्लाबा आनजादनि थाखाय जानो हागौ, माब्लाबा आत्मिक जिउखौ जौगाहोनो थाखाय जानो हागौ, माब्लाबा इसोरनि इच्छाखौ जाफुंसारहोनो एबा दिन्थिनो थाखायबो जानो हागौ। फैदो जों नायबावनि बाइबेलाव बेराम जानायनि जाहोनफोर। कजेस अफ सिकनेस इन द बाइबेल। सेथि बाथ्रा, बाइबेलाव जोंनो दिन्थिदों दि बेरामा मानि थाखाय फैदों एबा बेरामा मानि थाखाय जायो। सेथि बाथ्रा, बे जाबाय पाप आरो आज्ञा मानियैनि थाखाय। जेरैहाय जोङो बेयाव बुंनो हायो, आदम आरो हावाया इसोरनि आज्ञाखौ मानियाखसै, पाप मावबाय आरो बै समनिफ्रायनो बेरामा फैबाय। बेनिखायनो रमारि 6 बालाब 23 सिरिया बुङो, पापनि मजदुरिया थैनाय। बेराम जानायनि नैथि जाहोन, बाइबेलाव जोंनो बेखौबो दिन्थिदों, बे जाहैबाय सैताननि आक्रमण। अनजाग्रा नायगिरिफोर, माब्लाबा माब्लाबा सैतानाबो बेरामखौ लाबोनो हागौ। जेरैहाय जोङो मोन्थिनो मोनदोंदि एबा मिथियोदि बाइबेलाव जब होननाय सासे सुबुं दङमोन, जायनि मोदोमाव बेरामफोरा सैताननि थाखाय फैदोंमोन। जेब्ला जोङो जबनि 2 बालाब 7 सिरिखौ फरायगोन अब्लाना जोङो बे गासै बाथ्राफोरखौ मोननो हागोन, जेराव सैताना जबनि मोदोमाव बेरामफोरखौ हरदोंमोन एबा होदोंमोन। बेराम जानायनि थामथि जाहोन, मिथिंगायारि जाहोननि थाखायबो बेराम जानो हागौ, जेरै दै, जानाय लोंनाय, मेंनाय आरो गुबुंले जानायफोराबो बेरामनि जाहोन जानो हागौ। आरो बेनि उनाव इसोरनि महिमाखौ दिन्थिनो थाखायबो बेरामा जानो हागौ। जेरैहाय जोङो जहननि 9 बालाबाव मोननो हायो जे सासे खाना मानसिया गुनु जानायनि बाथ्राखौ। जिजास क्राइस्ट एन्ड सिकनेस। जिसु ख्रिस्ट आरो बेराम। जिसु ख्रिस्टआ बेरामखौ फोसाबग्रा,
बेरामखौ सोखाना होनाया, बेरामखौ फोसाबनाया जिसु ख्रिस्ट'नि मोनसे मिशननि मोनसे गुदि खामानिमोन। बेनिखायनो माथाइनि 4:24 सिरिया बेबायदि बुंदों, बिनि मावनाया गासै सुरिया हादराव दांखा जादों आरो मानसिफ्रा बायदिसिना रग बियाद गोनां, बुहुद हमजानाय, मिरगि गोनां आरो ससे गोथै मानसिफोरखौ बिनियाव लाबोदों आरो जिसुआ बिसोरखौ सोखादों। आरो जोङो नुनो मोनबावदों दि सैतानजों होजानाय एबा सैतानजों खाख्रबजानाय, सैताना लाबोनानै होनाय बेरामफोरखौबो जिसु ख्रिस्ट'आ गोबां सोखानानै होदों, फोसाबदों। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'नि बुजानायनि गेजेरजों, जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव थानांनायनि गेजेरजों सुबुं माहारिनि गासै बेरामफोरखौबो बियो सैफाजोब्बाय एबा लाफाजोब्बाय। बेनिखायनो जेसायानि 53:4 आरो 5 सिरिया बेबायदि बुङो, गमामा बेनो जोंनि रगफोरखौ दिखांनानै लादों आरो जोंनि दुखुखौ बानस'बाय। अब्लाबो जोङो सानबाय बियो रगजों खोख्लैजानाय, इसोरजों बुजानाय आरो बाग्रायजानाय होननानै। नाथाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुब जाबाय। जोंनि सान्तिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। बे गासै गोथार इसोरनि बोसोननि गेजेरजों जोङो बेखौ रोखा जानो हायो दि जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि गेजेरजों गासै बेमार आरो गासै सावनिफ्राय जोङो उदांस्रि मोनबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जों मोनसे आरोबाव सोंलु खालामबावनि, बे जाहैबाय ख्रिस्टियान जानानै थांना थानायावबो जोंहा बेराम जायो नामा एबा जोंनियाव बेराम जागोन नामा? बे सोंलुनि फिननाया थोंजोङैनो येस, नंगौ, जोंनि जिउआवबो बेराम जागोन। जेरै जोङो गोथार बोसोननिफ्राय मोननो हादों, जों जेब्ला नायगोन पौला गावनो सासे बेरामिमोन, तिमथिया बेरामाव गोग्लैना थानायमोन आरो गोबां दैदेनगिरिफोर जायफोरखौ बाइबेलाव मुं मख'नानै दोनदों, बिसोरो गोबाङानो बेराम जादोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेरामा फोथायग्रानियावबो फोथायियावबो जागोन, नाथाय फारागा बेसो जे नाथाय ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरा, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावग्राफोरा बेरामनि गेजेरजोंब्लाबो, बे बेरामावब्लाबो जोंहा मोनसे आसा दं, मानोना जिसु ख्रिस्ट'नियाव बासायजानाया दङ। बेनिखायनो रमारि 8:28 सिरिया ओरैहाय बुङो, जोङो मिथिगौ जायफ्रा इसोरखौ अनो आरो जायफ्रा बिनि गोसो बादि लिंहरजाबाय, इसोरनि जिउआ गासैयावबो बिसोरनि लागै गाहामखौ मावो। अनजाग्रा नायगिरिफोर, जों मोनसे सोंलु खालामबावनि, बे जाहैबाय बेरामनिफ्राय माबोरै गानायखौ जों मोनगोन? दा वे अफ हिलिं। जों बेरामनिफ्राय गानायखौ मोननो हायो। सेथि बाथ्रा, बे जाहैबाय फोथायनायनि गेजेरजों। मार्कुस 10:24 सिरिया बेखौ बेबायदि बुंदों, बिनिखायनो आङो नोंसोरखौ होनो, जेब्ला नोंसोरो माबाफोर मोननो हास्थायनानै आरज खालामो, अब्ला आरज खालामनाय बादि मोनखाबाय होननानै फोथायदो, अब्लानो नोंसोरो जेखौ हास्थायदों बेखौ मोनगोन। बेराम गानायखौ जों मोननो हायो। नैथि बाथ्रा, बे जाहैबाय आरज आरो आशीर्बादनि गेजेरजों। बे बिषयाव इसोरनि बोसोन जाकब 5:14 आरो 15 सिरिया बेबायदि बुंदों, सोरबाया जब्रा जादों नामा? बियो मण्डलिनि गागिफोरखौ लिंहरथों आरो बिसोरो फोरबुनि मुङै बिनि मोदोमाव थाव फुननानै आरज खालामथों। बे फोथायनायजों आरज खालामनाया जब्राखौ सोखागोन, फोरबुआ बिखौ मोजां खालामफिनगोन आरो बिनि मावनाय पापफ्रा निमाहा होजागोन। थामथि बाथ्रा, बेराम सोखानायनि राहा, बे जाहैबाय ट्रिटमेन्टनि गेजेरजों। जेराव जोङो बाइबेलाव नुनो मोनदों दि लुकासआ गावनो सासे डक्टरमोन। दा बेयावखायनो इसोरा डक्टरफोरखौ बेराम सोखानो थाखाय बाहायो। दा बेयावहाय ट्रिटमेन्टनि गेजेरजोंबो बेरामा सोखाजायो। ब्रैथि बाथ्रा, बे जाहैबाय इसोरनि इच्छाखौ मानिनाय। माब्लाबा इसोरा जोंनो बेरामफोरखौ फैनो थाखाय, बेराम जानो थाखाय एलाव होयो, जेराव जोङो आत्मिक जिउआव जौगालांनो हायो। आत्मिक जिउखौ गोजौ खालामनो थाखाय, मजबुत खालामनो थाखाय सम सम बेरामफोरा फैनोबो हागौ। अनजाग्रा नायगिरिफोर, बेराम आरो सावनिफ्राय जों माबायदि गनो हागौ? बेनो जाहैबाय सेथि बाथ्रा, जिसु ख्रिस्ट'नियाव फोथाय, मानोना बियो सावखौ फोजोबनो हागौ एबा सावखौ फोजोबो। आरज आरो उदै बासिनाय आरज, जेराव बियो जोंनि मोदोम आरो आत्मिक जिउखौ जौगाहोयो आरो बोलो होयो। थामथि बाथ्रा, फोथायनायजों थांनानै थानाय, आरो बे फोथायनायानो जोंखौ पापनिफ्राय गोजानाव दोनो। ब्रैथि बाथ्रा, ट्रिटमेन्टनि गोनांथि। मुलि जानाय आरो डक्टरनियाव थांनाया एबा ट्रिटमेन्ट लानायाबो इसोरनि मोनसे आशीर्बाद। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बेरामनि बिसय, बेरामा मानो जायो, माबायदि जायो, बेफोर गासैखौ नोंथांमोना गोसोखांफिननो हाबाय। जिहेतु जों बेफोर बाथ्राफोरखौ हयथ' खोनाबाय थायो, अब्लाबो सम सम जों बावनानै थायो आरो जेब्ला जों बेराम जायो, जोंनियाव गोबां सोंलुफोर फैयो आरो जोंनियाव गोबां निरासाफोरा फैयो। दा बेयावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो बावना थानाय बाथ्राखौ गोसोआव फैफिनदों होननानै मिजिंथिदों। दे अब्ला नायगिरिफोर, बेसेयावनो फोजोबलांनो हास्थायबाय।
फोजोबनायनि सिगाङाव खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन, मोनसे लाइक होगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला बयनिसिमबो जिसु ख्रिस्ट'नि अननाय, दया, अनुग्रहआ थाफ्लायथोंसै बेखौनो मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।